राजखान्थियाथ' नंगौ बुंदों जोंबो नंगौ राजखान्थि खालामदों राजखान्थि खालामनायनि उद्देश्यआनो जाबाय जौगानाय नङा होमब्ला दा जौगानाय बिथिङाव जिहेतु गोग्लैसोनानै दङ बेखौ जौगाखांहोनांगौब्ला राजखान्थि दोलोफोरनि दायित्व थायो गतिके सोरबा माने जोंखौ बिपिएफ हान्जाया अन्थाइ गारनायनि थाखाय राजखान्थि खालामदों होनोब्ला बिथांमोननि खोथा खिन्थु जौगानाया जोंनि ओंथि गतिके राजनितिनि नामाव राजनिति खालामनाया जोंनि ओंथि नङा दा राजखान्थिनि गेजेरजों जोंहा जौगानाया जोंनि ओंथि नैबे समाव बुङो नावकाटायाव बाहागो लानानै लामाया जाबाय होननानै मोनसे मेल खुंदों बे समाव आं बे खोथाखौ मिन्थिया बिथाङा जाहैबाय पानेरि समस्तिनिसो एमएलए दिनै जोंनि बे ओनसोलनि एमएलए जाहैबाय जलेन दैमारि इउपिपिएलनि आरो बेवहाय एमसिएलए सम्पाबति डेका होननाय दङ बिथाङाबो एमसिएलए इउपिपिएलनि सानै दैदेनगिरि बेवहाय दं आरो बिजेपिनिफ्राय बेवहाय रनेन्द्र नार्जारि बिथाङा दिनै सुक्लाय सेरफां समस्तिनि इएम माबा बिटिसिनि इएम सुक्लाय सेरफां समस्तिनि बिथाङा एमसिएलए आरो दिनै माने बिजेपिनि दिनै माने आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा दिनै दरं उदालगुरिनि बिथाङा एमपि बे ओनसोला दरं उदालगुरि समस्तियाव गोलैयो गतिके दिनै सानै बिजेपिनि बिजाथि माने दैदेनगिरि बेवहाय दं इउपिपिएलनि सानै दैदेनगिरि दं बिथांमोना दिनै बे लामाखौ नायसनाखै बिथांमोना माने प्रलबननि राजनिति खालामबाय थायो दिनै सोरनोबा उमुक होगोन अरुणदय होगोन सोरनोबा न' होनायनि नामाव सोरनाबा आइबिएस होनायनि नामाव राजखान्थि खालामबाय थायो आरो बिथांमोना दिनै थगायगासिनो दङ जोंनि रायजो राजाखौ थगायगासिनो दङ जौगानायनि खोथा बुङो सान्थिनि खोथा बुङो दिनै प्रमद बर' बिथाङा माने सुइजारलेण्डनि खोथा बुङो सुइजारलेण्डनि लामाखौ नोंथांमोना नुबाय नोंथांमोना मेडिया पार्सन नोंथांमोना दाख्लैहाय बास नांथानायखौबो नुदों बेनो जाबाय सुइजारलेण्ड गतिके प्रमद बर' बादि थगायसुला बे माने जोंनि ओनसोलाव रावबो दैदेनगिरि गैया बेनिखायनो बिथांमोननि थगायसुला फाव फान्दायनाय नंखाय बुंनाय खोथाफोरनिफ्राय जों रायजो राजाया गोजानाव थानांगौ। नोंथाङा सासे नार्स एएनएम जिएनएम जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स एएनएम जिएनएम लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर एसपि मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय एचएस थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान टीएलएम आरो नार्सनि प्रेक्टिकल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोना पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोना 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।